गोजोन्थों गोजोन्थों नोंथांमोनखौ बयखौबो आंनि प्रदिकुमार ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे मेडिसिनारि प्लेन्ट बे जाहैबाय आयुर्वेदिक मुलि जोबोद गोनां नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना मिथिनो लानाया मोजां। बेनो जाहैबाय नैबेनो नोंथांमोननो मोनसे मुलि बिफां बे जाहैबाय जोबोद गोनां मेडिसिनारि प्लेन्ट। बियो जाहैबाय सिखा रुवा बौनाय बायदि बायदि एक्सिडेन्टफोराव बेखौ होयोब्ला थैया गगायो आरो आलौनाय बेफोर गाजोबो। दा नोंथांमोना नायनो हागोन, आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नागिरबाय। बे जाहैबाय मोनसे जोबोद गोनांथार मुलि, बेखौ मिथिना लानाया मोजां। नोंथांमोनहा न'खरफोराव गथ' गथाय सोरबाफोर सिखा बौनाय बायदि बायदि एक्सिडेन्ट जानानै थै गयोब्ला बेखौ होयोब्ला 1 मिनिटनि गेजेराव थैया गगागोन आरो आलौनायबो नङा, बुनायबो नङा, थाबैनो अरथेगोन। जेरै जोङो दा डेटलफोरखौ सिखा बौनाय बायदि बायदि एक्सिडेन्ट जानाय थै गनायाव बाहायो, नाथाय बे डेटलनिफ्राय कुइक एक्सन थाबसिन खामानि होयो। बेखौ होनाय लोगो लोगो बे गाराया अरथेगोन आरो आलौनायबो नङा आरो बुनायबो नङा। बे जोबोद मोजां। बिनि मुङानो जाहैबाय, बेखौ ओरैनो जोङो लक्षन बिफां होनना बुङो। बै समाव जेब्ला लक्षना बिखायाव थिर हाबजानानै बेखौ मुलि नांगौ जादोंमोन, अब्ला हुलुमाना थांनानै हिमालय कैलास हाजोनिफ्राय बेखौ हाजोखौ लाना फैदोंमोन। दा बे लक्षननो थिर हाबनाय समाव लाबोनाय, हुलुमान लाबोनाय समाव बे बिफाङा फैदों। बे बिफांखौ रामायणनि बाथ्रायैबा बेखौ मृत्यु सन्जीवनी होनना बुङो, मृत्यु सन्जीवनी। दा बे बिफाङानो, बेखौ इंराजिनि मोनसे बटानिकेल नाम दं, बेहा बिसेल्लकरणी होनना बुङो। बेखौ बटानिकेल नामा जाहैबाय बिसेल्लकरणी। बेखौ ओरैनो जों लक्षन बिफां होनो, थै बिफां। माने लक्षननि बिखायाव हाबनाय थैया बै समाव लाबोनाय समाव नांग्लाजोबनानै थानानै बे दिननिफ्रायनो बे बिफाङा गोजा जादों जाहैबाय। दा ओंखायनो बे गोजा थै कालारानो ब्लाडखा। बेखौ होनाय लोगो लोगोनो ब्लाडा गगायो, सागायो, बुवा, आलौवा आरो गाराय। बेखौ गोबां इण्डियाननि आयुष मन्त्रालय, जाय मन्त्रालयनिफ्राय मेडिसिनफोरखौ बानायनायनि एप्रुभ खालामो, दा बेवहाय बेफोरखौ जिनिसखौ होनानै आयुर्वेदिक मुलिफ्राव बानायो बा माखासे केमिकेल मेडिसिनावबो बेखौ इउज खालामजायो। नोंथांमोना नायनो हागोन, मोजाङै नाय। बेयो जोबोद गोनांथार। बयनिबो न'खराव बेखौ गायनानै लायोब्ला मोजां। बियो नैबेदि बे दालायखौ हा गिसियाव थुनानै होयोब्लानो बियो थांनो गोरलैथार। आरो बेखौ लामाफोराव गार्देनफोराव नोंथांमोनहा बेखौ गायनानै लानो हायो। फुल महरैबो गायनो हायो। दा बे नै सिफ्लेबा माबायदि जायो नोंथांमोना नायनो हागोन बेखौ। दा बेखौ मोनसे खोथाखौ गोसोआव ला, बेखौ सिफ्लेनाय लोगो लोगो जुमुदै होनांगोन दे। बे जुमुदै होनायनि जाहोनानो जाहैबाय, जोंनि जुमुदैयाव बायदि बायदि माखासे केमिकेल, माखासे मेडिसिनफोर थायो, एन्टिसेप्टिक, एन्टिबाय'टिकआ जोंनि बे खदैयाव थायो जाहैबाय। दा बेखौ बिदि नानांगौ, नै बिदि सिफ्लेदो, थांफुनानै बादि ओरै नानो हायो। नै बे बिदै गगोनाया एकदम गोजा, नै बिराद इम्परटेन्ट। बे नै थै बादि। दा सोरबाफोर जायगायाव सिखा बौनाय मानसिफोर बा एक्सिडेन्ट माबा मोनसे दोलाबनाय दंब्ला बेखौ होनो हागौमोन। नोंथांमोनहा प्रुफ नायनाय, आं प्रुफ नायबाय। दा बिदिनो गामारो। दा बेनो, सिनायना लादो बिफांखौ नोंथांमोना। बेखौ होयोब्ला बेजों जेबो सेप्टिक जाया। बै समनि रामायणाव बे मुलिखौ बाहायनाय जादों, जेब्ला लक्ष्मणा बिखायाव थिर गावजादोंमोन राबनजों, अब्ला बिनि बिखानि थिर हाबनायखौ गाहोनो थाखाय बेखौ बिसिनि अजा एबा कबिराजआ मुलि लायनो थिनदोंमोन। दा बे मुलिखौ हुलुमाना लायदों, नाथाय हुलुमानाथ' बे मुलिखौ सिनाया। बेखायनो बुंहरदोंमोन मा, बेखौ नोङो जायखिया बे हाजोखौनो, हुलुमाना गाव सिनायखाय हाजोखौनो बोख्लाबनानै लाबोदों। दा बिनि बटानिकेल लेंगुवेजआ जाहैबाय बिसेल्लकरणी होनो। आरो बेखौ बै समनि रामायण जुगाव जाहैबाय, रामायणनि नामा जाहैबाय मृत्यु सन्जीवनी। थैखानायखौनो फोथांफिननो हाग्रा मुलि बियो। माने लक्षना थैबायमोन थिर हाबजानानै बिखायाव। दा बे मुलिखौ होनाय लोगो लोगो बेयो थैखानायानो थांफिनदों, मृत्युनिफ्राय बे सन्जीवनी गोदान जिउ मोनफिनदों। दा बे जोबोद गोनां। नोंथांमोनाबो न' खनाफ्राव, बारि खनाफ्राव, गार्देनाव बेखौ गायनानै लानो हागोन। दा बेफोरबायदि टाबावबो गायनो हागोन। दा बे नोंथांमोननि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां खामानि होगोन। आरो बेखौ थायोब्ला डेटल नाङा बा
माखासे सेप्टिक जानायनि मुलिफोरखौ नाङा बेनो जाहैबाय एन्टिसेप्टिकखा दा एन्टिसेप्टिक बियो एकदम बेजों गायो बे मुलिफोरा बे सेप्टिक जानो हाया दा बे एन्टिबाय'टिक बियो मोनसे रोखोमनि एन्टिबाय'टिक गारायखौ रानहोयो गाराया थाब गायो आरो बेजों जे बेखौ होनाय लोगो लोगो बे बुनायबो थाया आलौनाया खमायो दा नोंथांमोना नायदो जोबोद मोजां मुलि जोंनि थाखाय दा आं बेखौ गायदों आंबो सिगां समाव मोनथियामोन दा माखासे मेडिसिनफोर आयुर्वेदिकनि थ्रुयै आरो बै रामदेबा बेखौ बाहायनाय जायो पातानजुलियाव दा बे बिफाङा जोबोद गोनांथार मोनसे इम्परटेन्ट नोंथांमोननो जुदि बेखौ नांगौब्ला आंनाव मोनगोन आं नोंथांमोननो आंनि स्क्रिनाव आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जागोन नोंथांमोना जुदि बेखौ गोनां जादोंब्ला नांगौब्ला आरो गोनांखा जिनिसा बयनिबो थाखाय बेखौ आंनाव बिहरबा नोंथांमोना मोनगोन कन्टेक्ट खालामोब्ला नोंथांमोना दिनै आंनि बे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम जाहाथे उननि समफोराव आं नोंथांमोननो बेनिफ्राय साबसिन माखासे इम्परटेन्ट मेडिसिनफोर गोनां आयुर्वेदिक मुलिफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिहरगोन आरो बायदि बहाबा थांनाय नोंथांमोन थांफेरै जायगायाव आं थांनाय बा हमना ला नोंथांमोना थांखांबायबो जानो हागौ बे जायगायाव थेवब्लाबो आं नोंथांमोननो बेफोरनि सोमोन्दै ब्लग दिन्थिहरगोन दा बबावबा थाङोब्ला नुयोब्ला दिनै नुगोन गाबोननो जोबनानै थागोन दा बे मोनसे हिस्ट्रिकेलि मोनसे रेकर्ड हिसाबै बेखौ भिडिअ हिसाबै नोंथांमोनाबो नुनो हागोन गोसोआव थागोन बबावबा नोंथांमोन नुफेरैखौ आंजों मेगनजों खोमाजों खोनानाय लोगो लोगो नोंथांमोनाबो नुफानाय बायदि मोनगोन दा बिदि नायफालांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आगदाथिं थानाय बेल आइकनखौ थुनानै हो गोजोन्थों बाय सि इउ